100 कोटी होबाबो थाङाखै बबे बाथ्राखौ लानानै फेरेंगाखौ लांनो बबे बाथ्राखौ लानानै पिपल दोलोखौ लांनो बेलाय नोंथांमोना मिन्थिगौदि थांनाय साननैसो सिगां बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय सरकारनिफ्राय सा 12फोरा बिपिएफ दलाव हाबफैगासिनो आकार হবো এফালেफोरा 12 জন আমার 12 জন आरो बिटिसिआव फिन बिपिएफआ सरकार दाफिनगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन অন্তত আমি সরকার বানাইছো बे बाथ्राखौ लानानै बिटिसिनि रन्जित बसुमतारी मावफुं सोद्रोमा बिथाङा गोख्रोङै फिननाय होदों जे हाग्रामा महिलारि बुंनाय रावफोरा अनला ओंख्रियाव आगान थायैफोर बादिसो जाय समाव 100 कोटी रां होनानै बायब्लाबो फेरेंगाखौ बायनो हायाखै अब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बबे बाथ्राखौ लानानै सरकार दानो सानखो बे बाथ्राखौ गोख्रों सोंखारियो बिपिएफ दलनि मावथिफ्रा जे बिपिएफखौ गारनानै फैगासिनो हाग्रामा महिलारिया बेखौ होबथाना लाग्रोथों बेबायदिनो बुंनानै लोगोसे उफ्रा बिसायख'थिनि थाखाय खख्लाबारि बियाबनि रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे बेसेनगोसा खेंफोरथि होदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथाङा गोख्रोङाथ' जोंना सरकार दं हिसाबै सिगांनिफ्रायनो गोख्रोंखा दा बावहाय सोरबाया मा होनो बै बिलाइ खोबना थाबा जे एम्फौआ बिलाइ सिङाव स्रि थायो सान्दुङाव ओंखारबा जे बाब्राबनानै आगोर मोना जायो बेफोरबायदि सोरबा बाब्राब मालाय बहाबा बारग'गोन नामा हाखाया बारग'नो गतिके देरहानाया जोंना सियरखा जों मात्र बेखौल' नायनो नागिरदों रायजो राजाफोरखौ दिनै जोंनि गेजेराव गोबां मानसिया कुइसन खालामनो हागौ हाग्रामानि बाथ्राखौ लानानै प्रमद बर' बिथाङा मा मावनो हादों होननानै कुइसन खालामदों हाग्रामाया गावनो कुइसन खालामदों 17 बोसोराव खख्लाबारि समस्तियाव समस्त बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव हाग्रामाया मा मावदों बिटिआरआवनो मा मावदों जेब्ला 2000 नि उनावहाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाया मोनथाम डिस्ट्रिक्ट स्पेशली आनडिभाइडेड क'क्राझार डिस्ट्रिक्ट गलाघाट डिस्ट्रिक्ट आरो माबायावहाय मोनसे डिस्ट्रिक्टमोन बे जोंनि आं एक्जेक्टलि बेखौ नामखौ गोसोआव गैला गलाघाट आनडिभाइडेड क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे मोनथामखौ आं गोसोआव दङ बे डिस्ट्रिक्टफोरावहाय सरि कार्बि आंलं जिल्ला बे मोनथाम जिल्लाखौ स्पेशली आन्डार डेभेलप माने मेलेरियाजों बुफबजानाय मोनसे हालाम होननानै बे मोनथामखौ डेभेलप खालामनो थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय स्पेशल पेकेज हरदों बेखौ लानानैसो क'क्राझारावहाय हाग्रामाया मावदों होननानै बुंना लानो हागोन दे थिग दङ हाग्रामाया जेनेबा क'क्राझारखौ मावबाय बिटिआरआव मा बिटिसिआव मा बाक्साया गोग्लैयामोन नामा बिटिसिआव उदालगुरिया गोग्लैयामोन नामा बिथाङा मा मावदों मा प्रमान दङ बिथाङा मा मावनायनि प्रमान दङ दिनै बाक्सा उदालगुरियावहाय बेखौ जोंनो प्रुफ होग्रोथों बिथाङा जोंनि गेजेराव बिदा फंबायनि दानलाय सुलायनि मावनायनि अनगा जेबो मावाखै थैनि बाना बोहैनायनि अनगा जेबो मावाखै आरो दिनै जोङो जोंनि गेजेराव सान्थि गायसननो हादों गासैबो जाति जनगोष्ठिया खौसे जानो हादों जोङो खौसेया जेब्ला फैगोन बेवहाय जौगानायबो फैगोन जौगानाया जेब्ला फैगोन अब्ला जोङो मुलुगनि दरबाराव सिनायबो जागोन मैयादि बिथाङा बुंबाय इउपिपिएल सोरखारा गंसे न'आव 1200 लादों बेनि सायाव नोंथाङा बुंगोन गंसे न'आव गंसे सोरखारि न' मोननायाव गोरिबफोरनिफ्राय 1200 लादों बेफोरबायदि 1000 बाथ्रा बुंदों 1200 बेफोरबायदि 1200 न' माबा खालामनायावहाय माने पिएमवाइ बा आइवाइ न' माबानायावहाय बे बाथ्राखौ बुंदों मोजांखौनो बुंदों बिथाङा 2011 नि सेन्सासनि बायदियै आं मोनसे प्रुफ होनो नागिरदों 2011 नि सेन्सासनि बायदियै आं मोनसे प्रुफ होनो नागिरदों आं सोरबा मुसलमाननि एगेन्स्ट नङा सोरबा ख्रिस्टियाननि एगेन्स्ट नङा आं सोरबा हिन्दु सिख जैन बुद्धिस्टनिबो एगेन्स्ट बाथ्रा बुंनो नागिराखै कृष्ण गुरु सत्संगि ब्रह्म बाथौनिबो बाथ्रा बुंनो नागिराखै बिथाङा 2011 सननि सेन्सासखौ डिफेन्ड खालामनानै जोंनि पर्बतजरा समस्तियावहाय राङा पाहार होननाय मोनसे हाजोआवहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङावहाय बेवहाय ट्राइबेलनि अनजिमाया बारा जाबाय होननानै मोनसे हारिनि मानसिफोरखौ 52टा आइवाइ न' सेंसन खालामदोंमोन फैसा लानानै रेकर्ड दं आंनाव ब्लेक एन्ड वाइट आंनाव प्रुफ दङ मानो जोंनि गेजेराव फोजोबस्रांनानै लाबोनो बिथाङा जोंनि
समस्थिया मा समस्थि गोग्लैगोनथाय गसाइगावआवहाय बेखौ जोङो श्रीरामपुर होननानै बुङो एरियाखौ। बे श्रीरामपुर एरियायावहाय 500 बिगा हाखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ सासे बेंगलनि मोनसे हारिनि मानसिनो, बेंगलनिसो, जोंनिया बिटिआरनिबो नङा आसामनिबो नंबावा, बेनो बोसोरसेयाव 1 कोटि रां लानानै 500 बिगा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ बिथाङा साहा बागान गायहोदोंमोन। मानो बोसोरसेयाव 1 करोड़ लादों। आरो जोङो बबेयाव प्रुफ दङ जोंनि मानसिया दिनै लादों होननानै? फैसा लानानै बिथाङा दिनै हाबदानानो 90% दङ आइ न'आ। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा कख्लाबारि समस्थियाव गोबां गामि हाबनानै बुंदों जों कख्लाबारिखौ जुदि देरहानो हायोबाथाय बिटिसिआव जों सरकार दाफिनगोन होनना रायजोफोरनि सिगाङाव बिथा फोसाव दिनैखौ जों नुनो मोनबाय थादों। अनला ओंख्रियाव आगान थायै राव। आं मोनसे बाथ्राखौ बुंनि, बिआर फेरेंगानि न'आवहाय BPF सरकार दानो हाथों होननानै बेंटल कलेजनि माखासे लेक्सारारफोरखौ, माखासे UPPLनिफ्राय माने UPPL दोलोनि टाउनावहाय धालिगावआव साख्रि मावनाय, क'क्राझाराव साख्रि मावनाय, बङाइगावआव साख्रि मावनाय मानसिफोरखौ हमनानै फेरेंगानि खाथियाव फैनानै आथिं हमनानै माने BPF सरकार दा होनांगौ होननानै खुलुमफैनाया लाजियामोन बियो? जाम्बा फेरेंगावखौ हायो बियो लरग'आ। 100 कोटि होबाबो थाङाखै। बबे बाथ्राखौ लानानै फेरेंगाखौ लांनो, बबे बाथ्राखौ लानानै UPPL दोलोखौ लांनो बेलाय? सोरखौ लानानै सरकार दानो बेलाय? बिथांनि मानसिफ्रा दे गायै UPPL आरो BJPआव फैगासिनो दङ, बेखौ होबथाना लाग्रोथों। आरो मैया बिथाङा मोनसे खोथाखौ बुंदों, प्रमद बर' बिथाङा BJPखौ जोगारनानै आंजों हाग्रामा महिलारिजों रायज्लायनानै बावैनो सरकारा जागोन, बिथाङा बिदि मोनसे अभियोग होदों। मा फोरमायगोन? जाय मिया गोबानानै सोलायो बे मिजोंबो रुजुजायै राव बेफोरो। बे बेसेबां सैथो? बा आं बेखौनो होनदों, जाय मिया गोबानानै सोलाफिनो बे मिनिख्रुइबो निहाथसिन बेफोर रावा। आं माथो बुंबावनो, बेनिख्रुइ देरसिन सोदोब मा दंबावो? कख्लाबारिनि रायजोफोरखौ मा फोरमायगोन जोंनि खौरां गेजेरजों? कख्लाबारि रायजोफोरनिसिम मोनसे मेसेजआ बेनो, समाज दानायनि बेलायाव कख्लाबारि हालामनि साफ्रोमबो बर' फिसा, मोनफ्रोमबो हारि माहारि जाति जनगोष्ठीनि दायित्वआ बिराद गिलिर। मानोना बे कख्लाबारि हालामखौ लानानैनो आगोलबो जोंनि समाजनि जौगानाय थैनाय थांनाय थैनायनि बाथ्रा, जौगानाय हायनायनि बाथ्राया गोदोनिफ्रायबो जाबोदों आरो दाबो जागोन, इयुनावबो जागोन। गतिके कख्लाबारि ओनसोलनि समाजा बा रायजो राजाफ्रा खौसे जायाब्ला बा जौगानायनि जा सिनस्रि, बे सिनस्रिखौ जुदि हमथाना लाखियाब्ला खिन्थु जोंनि बिटिआर हिसाबै जानानै थागोन, बेखौ जों साननो गोनां बाथ्रा। मानोना आं मोनसे उदाहरन होनि, हारसा रोङि बर'आ दङ कख्लाबारियावनो, ट्रेन गाखोनो मोनफेरै बर'आनो दङ कख्लाबारियावनो। थारमाने ओरैबायदि हमथानानै दोनदों, जाय समाव बर' हारिया जोबनायनि लामायाव फैबायमोन। 1901 मायथाइनि सेन्सास बायदियै बर'नि संखियाया इनक्लुडिं बेंगल 1,63,000 ल'सैमोन। बे समाव कख्लाबारि हालामनि बर'फ्रा गावनि राव हारिमु थुनलाइखौ हमथानानै लाखिदों। बेनिख्रुइ साबसिन मेसेज आं बुंनो हालिया। नोंथांनाव जोबथि सोंलु दैखांनो नागिरदों। आथिखालनि BTCनि टेट क्वालिफाइ जानाय लाइमोनफोरा मोनसे सोंलु दैखांदों। आसामाव खेबनै खेबथाम एपइन्टमेन्ट होबाय, नाथाय BTCआव मा जाहोननि थाखाय एपइन्टमेन्ट होनो हायाखै होननानै बिथां टेट क्वालिफाइडफोरा मोनसे आरोंदायारि जेंना जानानै दं होननानै आं खोनादों, खिन्थु एक्जेक्टलि आं सिङाव हाबाखै। बे डिपार्टमेन्टआ आंनि बाहेराव नालाय आं बेवहाय इनभल्भ जायाखै। आंनि मिथिनायाव बे आरोंदायारि जेंनाया जोबोब्ला, टेकनिकेल प्रब्लेमा जोबोब्ला हयथ' जोंनि गेजेरावहाय जोंनि बिटिआर हालामनि जा टेट पास जानाय जोंनि गोरों मेलेमजिबि फरायसा फरायसुलिफोर दङ, बिसोरो निस्सय गावनि फिथाइखौ मोननो हागोन, आंहा फोथायनाय दङ। खोब गोख्रैनो बिनि फिथाइखौ मोनगोन। जोङो इलेक्सन खाथि साख्रि होगोन होननानै बुंदों होननानै बुंजानो गिलायलांनांगौ, नंखायनो आं बेफोर बाथ्राखौ बुंला।